आं दिनै एसपि एडभाइस 360 चेनेलनि जै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे गोदान कन्टेन्टआनो जाहैबाय आथिखालाव बाथौइज्म आरो बर' खृष्टानिज्मनि सायाव बेस खालामनानै आथिखालनि केबिनेट मिनिस्टार आरो एक्स स्पिकार बिश्वजित दैमारिया मोनसे बेफ्रुसार बिबुंथि होनायनि इयुनाव खृष्टान बर'फ्रा माइनरिटियाव थानो ना बाथौइज्म लिरनो बिनि सायाव बेस खालामनानै बिथाङा खोथा बुंदों। बेखौ लानानै आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां बर' खृष्टान धोरोमारि आरो बाथौआरिफोरनि गेजेराव कमेन्ट लिरनानै एबा बिबुंथि लाखिनानै गोबां खोथा दान्थे बिदान्थे बिबुंथि लाखिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा आंनि नोजोरा जाहैबाय मानसि हिसाबै सोरबा खृष्टान जानो हागौ, सोरबा बाथौ जानो हागौ, सोरबा कृष्ण गुरु जानो हागौ, सोरबा हिन्दु धोरोमारि जानो हागौ। बावहाय आंहा बुंनांगौ खोथा गैया। दा खोथाया जाहैबाय आथिखालाव बर'फ्रा भारत संबिजितनि आन्दोआव मोनसे गावनि धोरोमखौ सिनायथि होनो थाखाय सिगाङाव बे मोन्थायखौ मोनाखैमोन। नाथाय आथिखालाव हिन्दुनि जायगायाव थामहिनबा सिगां बिथिङाव बर'फ्रा हिन्दुइज्म होननानै गावखौ सिनायथि लाबोदोंमोन। थारैनो बर'फ्रा हिन्दु नंखाया, बेहा गावनि राव सोदोमस्रि हारिमु बेहा दङ। दा बेखौ लानानै आथिखालाव दुलाराय बाथौ गुदुमा नाजासोमनायनि जै गावनि धोरोमखौ भारत संबिजितनि मोनसे आयेनगान्थि बादियै हिन्दुइज्मनि जायगायाव बाथौइज्म लिरनायनि मोन्थायखौ मोननाय जासिगोन एबा मोनबाय। बेखौ नोजोरथि बोनानै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फैबाय थानाय सेन्सासाव बर'फ्रा बयबो बाथौइज्म लिरनांगौ, बेखौ लानानै प्रेस मिट होनायखौ जों नुनो मोनबाय थादों। आरो बेखौ लानानै बर'फोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो खृष्टान बर'फोरनि गेजेराव मोनसे साननाय फैदोंदि खृष्टानफ्रा ओरैनो भारत संबिजितनि बादियै बिथांमोना माइनरिटिखा, बाथौइज्म लिरबा जों माइनरिटियाव गोलैगोन ना गोलैया भारतनि संबिजिताव, दा बेखौ बर'फ्रा मिथिना लाग्रोनायनि गोनांथि दङ। दा बर'फ्रा गावनि धोरोमखौ बाथौइज्म लिरनो मोननाया मोनसे बरायथावना मोनसे खामानि। नाथाय हिन्दुइज्म जायगायाव बाथौइज्म बर'फ्रा लिरनो मोनबादि बर'फ्रा माइनरिटि नङा, बे नङा। भारत संबिजिता बर'फोरखौबो बाथौइज्म लिरबाबो बे माइनरिटिनि सिरियावनो गोलैयो। मानोना भारत संबिजितनि दा नेशनेल कमिसन अफ माइनरिटि एक्ट 1992 सेन्सास 2001 नि बादियै माखासे पार्सेन्टेजफोरखौ लानानै माखासे थाखोनि सुबुंफोरखौ माइनरिटि श्रेणियावनो खोख्लैनाय जादों। जेरै मुस्लिम, सिख, ख्रिस्टियान, बुद्धिज्म, जैन, जरास्ट्रियान्स, पारसिस, बेफोर गासिबो दा नेशनेल कमिसन फर माइनरिटि एक्ट 1992 एक्टनि बादियै 2011 मायथाइयाव सेन्सास खालामनाय मथै बै सुबुंफ्रा माहारिफोरखौ मुस्लिम, सिख, ख्रिस्टियान, बुद्धिज्म, जैन आरो जरास्ट्रियान्स, पारसिसफोरखौ लिरनो, गावनि धोरोमखौ लिरनो खाबु होदोंब्लाबो बैफोर सुबुं बिसानखौ नायनानै बेखौ माइनरिटियावनो खोख्लैनाय जादों। आथिखालाव बर' खृस्टियान आरो बर'फ्राथ' दा गोबां धोरोमाव दङ। सोरबा जयगुरु दङ, सोरबा ख्रिस्टियानाव, सोरबा बाथौआव दङ, सोरबा बुद्धिस्टआव दङ। दा बेखौ लानानै सिगां बुब्लियाव हिन्दुइज्म बर'फ्रा लिरदोंमोन। नाथाय आथिखालाव हिन्दुइज्म जायगायाव बर'फ्रा गासिबो बाथौइज्म लिरनांगौ। आरो बाथौइज्म लिराब्ला जाय बर' खृस्टियानफोर बिथांमोननि ST सार्टिफिकेटआ दानजागोन नामा, आरो बिसोरो साख्रि बाख्रिनिफ्राय गोजान जानथायाव थागोन नामा, बेखौ लानानै जोंनि गेजेराव केबिनेट मिनिस्टार बिश्वजित दैमारिया जि खोथाखौ बुंदों, बेखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे बिथिंखौ लानानै जों धोरोमनि खोथाखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जाबाय थानायनि गोनांथि गैया। मानोना भारतआ मोनसे सेकुलारिज्म कान्ट्रि। बे हादोराव गावनि गोसो मथ' गावनि धोरोमखौ सायख'ना लानो हायो। आरो भारतआव धोरोम आरो राजनितियाव, भारतआवल' नङा, धोरोम आरो राजनिति बे मोननै साबजेक्टआव खुनु जाथि आरो खुनु पार्टिया खौसे जानो हाया। दा बे बिथिङावनो माखासे ख्रिस्टियानफ्रा माइनरिटि लिरब्लाबो बिथांमोना थाजानांगौनि गोनांथि गैया। आरो बिथांमोना
बिथांमोनखौ नारगारनानै जुदि बर'फ्रा बिथांमोननि ST सार्टिफिकेटखौ दाननायनि हाबाफारिखौ लायोब्ला बर'नि गेजेराव मा जागोन? बर' ख्रिस्टियान मोनसे थाखोनि सुबुं जागोन आरो जयगुरु लाग्राफ्राथ' हिन्दुइज्म लिरगोन आरो माब्लाबाबो जाय धोरोमनि मानसि बियो बाथौइज्म लिरनाय नङा। ख्रिस्टान धोरोमनि मानसिया मालाबाबो बाथौइज्म लिरनाय नङा। नाथाय बेखौ गणतन्त्र हादोराव बबेबा मोनसे संगठना बेखौ आपिल खालामनो हायो, बे गिदिर खोथा नङा। आरो भारत हादोराव बेफोरबादि बबेबा मोनसे जातिखौ मोनथायनिफ्राय नारगारनानै दोननो हानाय बा धोरोमखौ लानानै बेले बेजे खालामनायनि खोथाखौ जों संबिजिताव नुवा। मानोना भारतआ मोनसे धोरोम बासिलायै मोनसे हादोर, बावहाय धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनो हाया। बे जाबाय माखासे जय श्रीराम जैधुनि होग्राफोर आरो RSSनि एजेन्ट, BJP सोरखारनि बियो मोनसे आन्दो फान्दायनाय आरो जोंनि फिसा फिसा जातिफोरखौ गावस्रा होनानै गावसोर माबोरै राजगादियाव अरायथा थाबाय थानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बे खोथाखौ जानो हागौ बिथां बिश्वजित दैमारिया बे खोथाखौ बुंदों। बिथाङा आथिखालाव BJPनि सासे केबिनेट मिनिस्टार आरो बिथाङा पार्टिनि खोथाखौ लानानै बे खोथाखौ बुंदों जानो हागौ। नाथाय बिथाङा बेखौ बुजिनायनि गोनांथि दङदि बिथांखौबो बर' ख्रिस्टानफ्रा भट होनानै देरहासार खालामदों। बेबायदिनो BTCआव 40 समस्तियाव गोबां ST रिजार्भफ्राव ख्रिस्टान बर'फ्राबो भट होनानै देरहासार हरदों। आरो बर' हिसाबै जों ख्रिस्टान धोरोमनि मानसियाबो बर' राव रायलायो, बर' मेथाइ खनो, बर' मिडियामाव फरायो। दा बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिसि लानानै गावस्रालायनायनि राजनिति खालामोब्ला बियो जागायनायसो, नाथाय उन बुब्लियाव बियो खोब गोथौहालागै थांनो हागौ। बेनिखायनो आं बे भिडिअ खालामनाय जादों। दा बाथौइज्मआ माब्रै माइन'रिटि? बाथौइज्म लिरबा जों माइन'रिटिनिफ्राय जानथायाव थागोन नामा? थाया। बिथांमोना माइन'रिटि भारतनि हिन्दुनि बादै गुबुन धोरोमारिफोरखौ भारत संबिजितनि सेक्सन 2C बादियै बर'फ्रा बाथौइज्म लिरब्लाबो जों माइन'रिटियावनो गोलैयो। ओरैनोबाबो मुस्लिम, सिख, ख्रिस्टियान, बुद्धिस्ट, जैन आरो जरास्ट्रियान्स पार्सिसफोरखौ माइन'रिटि हिसाबै भारत संबिजितआ गनायथि होदों। मुस्लिम, सिख, ख्रिस्टियान, बुद्धिस्ट, जैन एन्ड जरास्ट्रियान्स पार्सिस have been notified as a minority community under the section 2C of National Commission of Minority Act 1992 as per the census 2011. The percentage of the minority in the country is about 9.3% of the total population of the country. The population of Muslim are 142%, Christian 2.3%, Sikh 1.7%, Buddhist 0.7%, Jain 0.4% and Parsis 6%. दा बेखौ नायोब्ला जोङो बावहाय दावराव दावसि खालामनायनि गोनांथि गैया। बावहाय बर' ख्रिस्टियान, बाथौ, हिन्दु, जयगुरु बायदि बायदि होननानै जोंनि गेजेराव गावस्रालायनाय लाबोनायनि गोनांथि गैया। जों हारि हिसाबै जोङो गावनि हारिखौ माबोरै जौगाहोनो हायो, माबोरै जों खौसेयै जोंनि मिडियामखौ, जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हायो, बेखौ लानानै जों खामानि मावनायनिसो गोनांथि जादों। बिथां बिश्वजित दैमारिया गावनि पलिटिकेल लाभालाभखौ लानानै जा खोथा बुंदों बेनिफ्राय जानगाराव थानायनि गोनांथि दङ। मानोना जायखि सुबुङानो जा गाव गावनि धोरोमावनो थाथों, बेखौ लानानै राजनिति गेलेनांगौनि खोथा गैया। मानोना बिथाङा सासे क्वालिफाइड ग्रेजुवेट मानसि हिसाबै बिथाङा भारतनि संबिजितखौ मिथिगौ होननानै आं सानो। आरो बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार मासियाव जिरायनानै आसामखौ 5 बोसोर सालायबोनाय सासे सुबुं हिसाबै बर'फोरनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिटिक्सखौ सोनानै होनानै बर' ख्रिस्टियान, बाथौ आरो बायदि धोरोमनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नाजानाया जोंनि नोजोराव गोलैदों। बेनिफ्राय बिथाङा जानगारना थानायनि गोनांथि दङ होननानै आं सानो। बेनिखायनो ख्रिस्टान कमिउनिटिनि बिदा फंबायफ्रा आथिखालाव बेखौ लानानै एसेबां खर' सानांगौ होननानै आं साना। मानोना बिथां बिश्वजित होननाय बादि माइन'रिटि ख्रिस्टानफ्रा माइन'रिटियाव थानो ना बाथौइज्मआव थानो बेखौ थिरांथा खालामनांगौ। नङाब्ला उन बुब्लियाव बिथांमोना डाबल बेनिफिट होनाय जानाय नङा, बे खोथाखौ बुंदों। ओरैनोब्लाबो सोर साबैसे मानसिफोरा राजनितियारि मुलाम्फा लानानै गावनि न'खरखौ जौगाहोनो हादों बेखौ साननो लागा। दा जोङो धोरोम बासिलायै हादोराव धोरोमखौ लानानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जानानै
बबेबा मन्दिरखौ बबेबाय, बबेबा मस्जिदखौ सिफायनाय, बबेबा गिर्जाखौ सिफायनाय, बबेबा बाथौआरिनि सायाव गाग्लोबनाय, बेफोरबादि थासारिया जोंनि गेजेराव दाजाथों। आरो बियो अंगुबै धोरोम सिबिग्रानि आइडिय'लजिबो नंखाया। मानोना जाय थार सैथोजों इसोरखौ मोननो लुबैयो बियो मालाबाबो मालायनि सायाव मेगन सानाय, मुगैनाय एबा मालायनि धोरोमखौ नेवसिनाय आरो जर जबस्थुयै सोरनिबा धोरोमखौ सोरनोबा जाबसिननो होनो कुनु माइकेलाला होनो हाया भारतबादि हादोराव। बे जाबाय बिजेपिनि मोनसे एजेन्ट। माखासे सेक्सननि मानसिफोरखौ गावजों गाव नांलाय खमलाय खालामनानै माइनरिटि खालामनानै बै ओनसोलफोरखौ गाव गावनि आथिं मोजोङाव लांनानै अरायथा बिजेपि गभर्नमेन्ट दानो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। जायनि जाउनाव बिथांमोना जय श्रीराम जैधोनि होनानै मालाबा मस्जिद सिफायदों, मालाबा गिर्जा सिफायदों। बेयो अंगुबै धोरोमारि सुबुंफोरनि खामानि नङा। नंगुबै इसोरखौ नागिरग्रा सुबुङा सोरबा सासे इसोरनि नामाव सोरनिबा न'खराव दुम दाखाल खालामनाय, सोरनिबा गिर्जा न'खौ सिफायनाय, मस्जिदखौ सिफायनाय, बेफोरो भारतबादि राष्ट्रआव जानो नाङा। बे जाथावै संबिजिरनि बादगा खामानिखौनो माखासे जय श्रीराम होनग्रा भण्डामिफ्रा बेफोरबायदि खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेफोरनिफ्राय बर'फ्रा सांग्रां जानायनि खोथा दं। नङाब्ला बर'फोरनि गेजेराव गोबां बेले बेसे लानानै गावजों गाव दाङाबाजि जानो हागौ। जाहाथे बे दाङाबाजिया जाया बेखौ साफ्रोमबो बर'आनो गोथौयै साननानै नायनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।